लकेसन लानो थांगासिनो स' नायदो लोगोफोर जोंनि साहा नैबे सापात बानायनायाव बे बिलाइखौ खानानै menteri tayo mana sa tadi tayo loh Jangan lapis yang suci jangan lapis yang lemon नैबे मानास नेशनेल पार्क गेट ओमफ्राय नैबेजों गेजेरजों थाङो आरो ओमफ्राय नै बेखैजा नारेंगुरि दैमाजों थांनोसै बेयाव बयबो माने पिकनिक जानो फैयो आरो गोदान बोसोराव थांसै जोंबो बेखौनो Đâu lại bây giờ